Ini जाहैबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म नैबे जाहैबाय मेन एंट्री गेट बेयावहाय DFMD चेकिंनि माबा लागायलायदों नामा चेकिंनि लेडिस जेन्ट्स नैयाव बम नायग्रा दै सोरबा बम लाना फैबा हमजागोन बेयाव मीटिंग पे मान भी रितु राती टाइम और देखा गेट खुंगा बाजिबाथि अल बड' स्टुडेन्ट्स इउनियननि सेन्ट्रेलनि जुथुमा इमान मानसि भिर होमबा भिडिअ बानायनि हान्दे लाजिलायलै भिडिअ बानायनोबो आं इदियाव बेहाय साजायनानै दोननाय जादों बर'नि आर'नाइखौ नैबे जाबाय बानेश्वर बसुमतारी फाउन्डार प्रेसिडेन्ट अफ आबसु नैबे जाहैबाय जोंनि आगु जारिमिनारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आब्दुल कालाम बिथां डॉक्टर APJ अब्दुल कलाम बिनेश्वर ब्रह्म पूरा गिदिर गिदिर मानसिफोरनि सावगारि बेयाव फाफ्लि साखोबाय नैबे जाहैबाय जोंनि भलन्टियार फंबायमोन बम्बू के धारी में पिक्चर बनाया गया है ये औवानि धारायाव सावगारि आखिदों पेंडल मीटिंग का और उधर स्टेज दूर से कुछ इस तरह दिखता है रो गोजाननिफ्राय इसे मानसिफोरा ज्राव ज्राव ना जायगायाव थाया मानसिफोरा नैबे जाहैबाय एग्जिबिशन बेयाव मानसिया बहुत भिर जाना दङ बाजार एग्जिबिशन जामुंसालियाव हाबबायना जामुंसालियाव जामुं जानो जामुंसालियाव भेज फ्राइड राइस चिकेन लॉलीपॉप
दा नै नाथुर सावनायखौसो नायदो नाथुर सावनायखौसो नायदो ओइ र' ओइनि बड'लेण्ड सोमावसारनायनि बिग्रायारिफोर